Hello, hello, hello. Todo Haba. Hello. गोजौलाय नोङो गोजौ खायानोबा तो हाबहैनानैनो रायजोफोरा बिराद अननाय होनायखाय एकेबारे फट' लाफैसोबाय ओमफ्राय नै आंबो सिंगारखौ लोगो मोनबाय आंखौ एदावगासिनो बिसोरो मानो एदावदों आंनि हाबायासो माला जागोनथाय आच्छा थेंक इउ बेनि उनावनो ओंखाम जानो थांसै होनदोब्रा देलायनै हेलौ मादैमोन नै बिदिबो दङ मादैमोना आंखौ अबावबा नुदोंनो माहा नुनाय मादै माबायाव हबायाव साइटआव सुबाय आरो साइटआव सुबाय इउटुबावसो नुदोंमोननो दायो मोगथाङाव नुबाय आरो खाथियाव नुबाय देवबारै मोनायाव नुनाय आङो दानो जाथ'वा बेदर सफैयागौ माने आङो जाथ'वा ओंखामखौनो दांखाया आङो बाजै बेदरा थाब लाबोदोलै लुबैबाय होनदो औ बिनि उनावनो अमा बेदरजोंनो होख्लायखाबाय आङो होख्लायबाय थिगसे जासुलायनिफ्राय आङो थिगसे जाखावखाबाय सुख्रि जिल गोसो बायदि खायखाना अके जासुलाया एखेबारे दाउ मैना बायदि मोसादों एखेबारे दायो मानसिफ्रा बिराद फट' लादों आरो नोंथांमोननि बयनि सापर्टनि थाखाय थेंक इउ